लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ दिनैनि ब्लगा लोगोफोर दिनैबो फेन्सि बाजाराव थांनांगौ जानानै फैलायबाय मानि थाखाय थांनो नागिरबावदों आरोबाव दायो आङो दसे उनाव खिथागोन बेनि सिगां आं नोंथांमोननो मैया आङो मा लाबोखो फेन्सि बाजारनिफ्राय बेखौ एसे देखायनोसै मैया आंना भिडिअ बानायनाय जायासै गोलावथार जानायखाय ओमफ्राय आङो भिडिअ खालामासै आरो बाजारावबो थांनाय जायासै मोनानायखाय आथुरावनो ओमफ्राय बिदिनो देखायनो होनना नोंथांमोननो देखायनो हायासै आरो बिदिब्ला आङो मैया मा लाबोदों नोंथांमोननो एसे देखायनोसै बारा बुस्थु लाबोआखै ओरैनो गांनैसोल' लाबोदों बार बारनायजोंनो मबाइला खेबसे खोमसि जायो खेबसे स्रां जायो ओमफ्राय जोंना एसे खामानि सोलिगासिनो न'आव बेनिखायनो लेथेर फिथेर जानानै दङ बेकग्राउन्डआबो नुवाखै बेराया बायला जिला उफाय गैया लोगोफोर गोरिब मानसिनि न' जाबाय नालाय ओमफ्राय नै सल गांब्रै लानानै फैदों आङो 200 मोननायखाय आंना बिदि सल गैया गांसेबो ओरैनो पातला मोनसे गोबा मोनसे दङ ओरैनो बोसोरथाम बोसोरब्रैनि थाखाय जाखासिगोन आरो आंना ओमफ्राय आइनो गांसे हरगोन आङो आइया माखौ फसायो गाव फसायनानै लांथोंसै 200 मोननायखाय गांब्रै लानानै फैखाबाय ओमफ्राय ओरैबायदि मोजां बुस्थु मोनो खम दामावनो ओमफ्राय गासिबो लाबोजोबनो लुगैयो मेगनानो सालायदों आंना नै नायनानै मैया नै नै आंना सुइटारा नै बिराद सफ्ट गुदुंथार ओमफ्राय मोजांथार नै मजा लाबोदों नै गुसुथार जायो नालाय ओंखायनो मजा लाबोबाय 100 टाका लादों बेयाव जराथाम दङ ओमफ्राय फिसालानो नै बे सुइटारखौल' लाबोबाय आङो गथ'फोरनि थाखाय बांद्राय मोजां नागिरनानै मोनासै आङो ओमफ्राय नै फिसालानो टुपि लाबोदों इयारिंस लाबोबाय आं ओमफ्राय नै मणिपुरि गल्ड सना ओमफ्राय सेन लाबोदोंमोन मोनसे ओमफ्राय सेनखौ फिसालायासो गानबाय होआनो गावसो गानोनो बिनानावनि थाखाय पेन गांसे बायनानै होदोंमोन आङो ओमफ्राय कालारखौथ' बिराद मोजां मोनदों लंपेन्टआथ' थिगानो खिन्थु नै जानजिया जाया ओमफ्राय नै बि हाबा ससेयावनो थालाङो आरो जोंना बिब' बिनानाव सानैनाबो बिराद जानजिया गिदिर टाफ्लाया गिदिर नालाय बेनिखायनो फिसाया जानो नागिरा जानजि ओमफ्राय दा बेखौनो एक्सचेन्ज खालामनो थांनो नागिरदों फेन्सि बाजाराव हरना हरा मिथिला आरो मोनायावबो खाना दं जोंहा एसे थांनानै फैनोसै मा देखायनो हायो मा देखायनो हाया नोंथांमोननो दिनैनि ब्लगाव नायलांदो होमबा नोंथांमोना लोगोफोर अननानै आंनि दिनैनि ब्लगखौबो दा बिनानावा फैगासिनो ओमफ्राय दा बिनानाव फैबाथाय थांनोसै नाय लोगोफोर बेटायासो गाननानै दङ नै मालाखौ जा मोजां ओमफ्राय आङो जि मोजां नुखादों आरो मालाखौ नै बेबायदि सनानि माला दानो हानाय मोनबा मोनसे बिराद गाननो लुगैयो आङो माला सनानि खाफालाव गैया सनानि माला गाननो ओइ खालामनाङा बिदि दा लोगोफोर दासो थांनो ओंखारबाय 2:30 जालायबाय 2:30लायनो 2 जालायबाय थांनोसै थांगोनबो फैगोनबो जेबो लाला दिनै नै सिस्टाराबो हरलु मोनफैबाय ओमफ्राय दा बास गाखोना थांसै फेन्सि बाजारसिम दिनै बिहुनि मागोनि मानसिफ्रा गामियाव थांजोबदों खोमा गुवाहाटियानो खालि एकदम गारियानो गैया ओरैबो खालि बास मोनगोन ना मोनालाय नमि ओमफ्राय नै लोगोफोर मैया लांनाय सलखौ आं दिनै जोबबोबायानो वाव बस आ गया चलो नै बाजाराव मोनफैबाय ओमफ्राय नै बेयावनो लादोंमोन दा बेलेग गिदिर साइज लांनोसै हरनो नागिरदों नमि मोजाङै नाय नमिखौ ट्राइ खालामहोथारबाय नै नङाबा आरो फैबावनांगोन
नै ओमफ्राय बेखौसो लानांसिगोन बेलेग गैयानो जाला उपाय गैया नै बेखौनो लानांसिगोन दा सिंनिया खिन्थु बिराद जांख्रग्लब जागोन जिन्सनि लानांसिगोन आं बिदिखौ बिराद मोजां नुदोंमोन आरो उपाय गैया नमि मोजां मोननायखौ मोनला लादो बेखौनो नङा आरो भारा गयसो दं प्राइस बेगा बेगा ओमफ्राय माबा माबा नागिरलाबायनोसै मैया सल लानायखौ जोमलायना फैदो दखानिया सिनायबा ओइ बायद' होनलायगोन बे आंखौ दा ओइ बबाव थांखो नोगोद मानसिखा नै मैया बांसिनमोन आरो दा दिनै बारा गैबावा किमान এইবিলাক सुइटार हयनो मोजां नुगोन दे मानसि गुफुरजों मोदानगोन इनो ओइ गोजाखौ मोजां नुवाखैलै डिजिटल बन रहा है इंडिया डिजिटल बन रहा है इंडिया हाँ डिजिटल बन रहा है गोजां बोथोराव गाननो थाखाय मोजां जागोन आखाइया 3/4 आरो गोलाव नङा मोजां ना मोजां राव खेब बाबानि थाखाय लानो नागिरदों नै पुरा गिदिर साइजखौनो लाखानोसै नङाबा फिसा जाबाय थायोना नै ओमफ्राय नमिया टप गांसो नायगासिनो माखौ लायो दा दिनैबो फैसाया उराय जोबलायबायलाय नमिखौ लाफाजायालाय नोंसो जासिदा बा गावनो बिनानै फिसा जाया दायो नाय मानसियानो जि मोदोम गिदिर जाबाय जागोन जागोन खोमा दे ओमफ्राय बेफोर टपा 250 गोजा आरो फिसालानो लंपेन्ट गांनै लाबाय मैया लानाय जायासै गुदुं 150 थाखा लादों गांसेयाव ओमफ्राय बिखुनजोनो सुइटार गांसे लादों ओमफ्राय ब्लाउस गुदुं गांसे लाबाय मोजां नुदों खिन्थु नै लोगोफोर न' मोनफैबाय जोंहा साहा लोंनोसै जेबो जाबोआसै मैया बायदि मैयाबो जेबो जाबोआखै दिनैबो जेबो जाबोआखै न'आव सिंग्रा लाबोनानै जानोसै नै लोगोफोर जोंहा प्रणयाबो लंपेन्ट गोदानखौ गानबाय ओमफ्राय आंहाबो मजाखौ गानबाय ओमफ्राय नै नमियाबो दा लाबोनाया गानबाय नै मुजा गानलायो ओमफ्राय लंपेन्ट हा मा होनदों बाबा ओमफ्राय नमिना लंपेन्टआ एसे गोलाव जायो ससे हास'नांगोन ओमफ्राय जानजिया थिगानो आरो उदैयानो जि गिदिर जाबाय बेना टपखौ मोजां नुदों ओरै फैना खेबसे नायनि मोजाङै देलायना गानबा मोजां नुगोन दे लोगोफोर नै जोंहा मागोनि खाना जानो नागिरदों अमा बेदरा नै सेरथाम लाबोखाबाय ओमफ्राय लटारियाव मोननायखौ बुथारासै आरो दिनै मानसि मोनैनि बायनानैसो लाबोनांबाय नै अमायानो ओरै सोरलाब सोरथाब दानो बासिबाबो दाय जालायगोन लकेल अमानो अमा थावख्रिनो मालाय गासैबो जमा ओंखाम जानोसै आरोना गाबोनसोमोन जोंना पार्टिया गाबोन समबार नालाय ओमफ्राय दिनैनो रबिबार होख्लायनोसै गुवाहाटिखै दा दिनैनो जायो ओमफ्राय गाबोन सोरांसिबा बेलागुर सावसिगोन आरो जोंहाबो दिनै जानोसै अमा बेदर रुनोसै दा माखासे रुवा दामबा रुजाया आरो अमा बेदरा नै बेदरखौ बयल खालामखांबाय माखासे ओमफ्राय बेखिनिखौ सावगोन माखासे दोनगोन ओमफ्राय नै बेखौ एवनोसै खाना जाग्राफ्राबो नै जाग्राफ्रानो अयथासारबा जों नायनानै थाबाय सारायालाय गिखागोन आंथ' बेदरनि साइजखौ नुनानै बेदरखौ जानो बाबाय गांलाब गांथाब बेदराव दै होबाय ओमफ्राय नमिया नै नास्राय सावगासिनो ना बाथोन जानाया गेलेगासिनो ओमफ्राय नै जोंना आइमोनाबो मोनफैबाय ओमफ्राय सासेया फैयासै गामियावसो थांबायनो मिथुआ जमा ओंखाम जानो सानदोंमोन
ओमफ्राय सिरि सिरि खारलांबाय गामियाव नमिया गाबगासिनो ओमफ्राय Kandanay dayo. Na, mana na saya nala nanti dia baca jalan, mereka kangkai bunga sedang nih. Jangan lagi ini kan ya benar ya. Ini tidur. दासो ब मागोनि पार्टिलै लोगोफोर आं उखुन्दै फैसोगारोलै सिगां लामायाव खिथिनायनि हुदामोन नालाय उखुन्दै फैबाय थायो लागुर सेलागुर गैलायालै बेलागुरखौनो बानायासै जोंना जिगाबबो गैया नालाय ओमफ्राय बानायो ओरैनो सोरबा सोरबा माबाजों थालिर बिलाइजों थालिर बिलाइबो गैया बिदिनो गोरान गोरान दे दा जगार खालामग्रोनोसै दा जानायाव लोगो मोनसिगोन लोगोफोर दे मोनबायलै मोनबाय इयो अमा मेजेमफोर जोंना सालादा जाबाय उन्दैनिफ्रायनो दैखौ लोंलाय हाजारसो लालाय खालामबाय थाग्रा दायनि बरिया जाबाय खेबसे थांबाय Awas rasun mulai produksi ini. enggak suara nama Jabe takade. kasuna lakan aja kak เบาบาย Gumnya giá này sao giá rất cung kể lo dah baba na zona gila yes kata mo kya nya bisa sala lo tari sek kalang ko sinomya tare numi gus jabal Irsa kali kan gusleo. Sugiya ओंखाम जानोसै लोगोफोर नै ओंखाम खुरबाय ओमफ्राय नै जोंना जाबायानो सासेया जस्लं जाय जेरै हायो जालाबायनोसै Berapa banyak sih lah? Sekarang tuh nak jangan sih. Mak, kan jangan apa? Nah, mungkin. Ayah pernah hot bra? Dene. Lah ya. nayan Ay fora usa. Get kacau. Abo usa ni kenai. Magani laga way hapsing ne. Dasina zina partia zebai. Ora na thèm जायाखै दे नमी थांदो जाखांबाय लोंखांबाय बाय जाखांबाय लोंखांबाय Happy Mago Damacy बयनिसिमबो and बाय बाय गुड नाइट good night गाबोन लोगो मोनफिनगोन ओइ नै थांबाय आइमोनाबो दे बाय बाय होनलांदो बाय बाय होनलांदो थांदो बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबसै लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअ दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर गुड नाइट